खन्थाइनि मुं नों आंनि गदाय। खन्थाइखौ दैथायहरदों बर'नि सासे मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारि सिमला। खन्थाइखौ आवरायदों आं लखेन दैमारि, धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला सारनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। नों आंनि गदाय। नोंनि मिनिस्लु मिनिनायाव बाबु बिमानि ओंख्रि संनायखौ थावनाय मोनथारलिया आं सना। नोंनि रैसुमै रावाव बाबु बिमानि सि जोम सुनायखौबो मैला खारनाय मोनथारलिया। बेरे फुंजानि नों जेब्ला आइ लाभ इउ जानु होननानै मेसेज हरो, अब्ला आं साहा होफैनाय बाबु बिमाखौ खानायाव साबथिंनानै बुद्रु बुद्रु बुनोसो गोसो जायो। रावजोंबो खारफाथाराबो महापापिया, रावजोंबो खारफाथाराबो महापापिया। नंमारगौ, जायनि फिसाया गदाय लानो गोसो जायो बिनि हिनजावा रावजोंबो खारफानो गोसो जाया, आरो जायनि हिनजावा सोरजोंबा खारफानो गोसो जायो बिनि फिसाया गदाय लानो गोसो जाया। बिबोनांजों दोनखारलायनाय, बिबोनांजों दोनखारलायनाय। आदा समबारुनि बाजैखौसो मोननांगौमोन आं, दाहालागै अपेन नोंखौ लाना दोनफैनो हासिगौमोन आं। Thank you आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।